बरायबाय लोगोफोर दिनैनि गिबि रादाबाव गोजोननि नोगोर बिटिआरआव फिन बर' फिसाखौ हामला। बर' फिसाखौ गाज्रियै गाग्लोबना जोखोम खालामदों। गसाइगाव मख'मुताबर रायजो दाबिग्रा उदखारि आफाद केएलअनि मुं लाना रां दाबिनानै सासे सुबुंखौ गाग्लोबदों। केएलअजों गाग्लोबजाना खर'आव गोब्राबै जखम जानायखौ बर' फिसा 36 बोसोर बैसोनि जिरेन नार्जारि होनना मिथिनो मोन्दों। जखम जानाय जिरेन नार्जारिखौ मोजां फाहामथायनि थाखाय सोनाब बंग कचबिहारनि देहा फाहामसालियाव थिसनदों। दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय साबकाथा पुलिस थानायाव एजाहार होबाय होननानै मिथिनो हायो। चिरां जिल्ला एबसुआ फिन सांग्रांथि रेलि खालामदों। चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लानानै रौमारि देरहासार गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै बिजिनि फानबारिसिम सुबुं सांग्रांथि रेलि, हारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनायनि थाखाय बाइक रेलि हाबाफारि लादों। बाइक रेलिनि गेजेरजों बर' हारिनि सोलोंथाइ, रांखान्थियारि जौगाथाय आरो उन्दै बैसोआव जुलि जानाय, ड्राग्स जानाय, लोंनाय, समाजाव बेरेखा हाबाखौ होबथानायनि सायाव सांग्रांथिनि सायाव रेलि बानजायदों। क'क्राझाराव अन्थाइनि दै लोंनानै गोबां रोखोमनि बेरामनिफ्राय रैखा मोनदों। गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै लांफैदों अन्थाइनि दै। अन्थाइनि दै लोंनानै सानाय सुनाय, अन्थाइ जानाय, लोमजानाय बायदि रोखोमनि बेरामफोरा हामदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव थालिरबारि गामिनि थागिबि जितेन्द्र बसुमतारिनि नखरनिफ्राय हरगासिनो दं अन्थाइनि दै। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ अननानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।